हे लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव गोदान मोननै भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबियावनो दङ गेयारी मिउजिक प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे नायहरो मुंनि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर। आरो बे गोदानै फैनो गोनां नायहरो अफिसियेल मिउजिक भिडिअआवनो नोंथांमोना फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सिमां सैनारी लोगोसे फैसालि गयारीखौ। स' बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डाइरेक्शन एन्ड करियोग्राफखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथाङा आरो डिअपि पोस्ट प्रडाक्शनखौ खालामदों सान बर' बिथाङा। मेथाइखौ रोजाबदों आलफिन स्टन बर' बिथाङा आरो बिथाङानो मेथाइनि रिलिक्सर टिउनखौबो होदों। स' लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ बे साननैसोनि गेजेरावनो गेयारी मिउजिक प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। आरो बिथांमोना ससे टिजार भिडिअखौ अलरेडि हगारनानै होखाबाय। नोंथांमोना फुल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। आरो नेक्स्टआव दङ साननैसो आगोलाव आङो मोनसे भिडिअनि गेजेरजोंबो बुंनानै होखादोंमोन एएम फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिनै फाइनालि फावखुंग्रि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौ हगारनानै होबाय। जाय मिउजिक भिडिअआवनो फाव खालामगिरि महरै दङ। बे बोसोरावसो बर' सावथुन मुलुगनिफ्राय बेस्ट एक्टर महरै एवार्ड मोननो हानाय लिंसार बसुमतारी लोगोसे मनालिसा हाज'वारी बिथांमोना। आरो बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन एन्ड करियोग्राफखौ खालामदों बिग्रय बसुमतारी बिथाङा। डिअपि पोस्ट प्रडाक्शनखौ खालामदों जयन्त बसुमतारी बिथाङा आरो मेथाइ रोजाबगिरि महरै दङ मिजिं बरगयारी लोगोसे श्रिया बसुमतारी बिथां सानैया। स' लोगोफोर नोंथांमोना जुदि बे फावखुंग्रि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर दासिमबो नायाखैब्ला एएम फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे भिडिअफोरनि आपडेट्सखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।